रोनावगासिनो दङ टेट क्वालिफाइड जानायफोर माखासे बर'फोरा आं गाज्रि एंगेलाव बुङाखै दै नाथाय नैबे भिडिअआ भाइराल जायाखै बेखायनो आं नोंथांमोननिसिम लाबोदों आरो आं जोबनायावसो बुंगोन नायग्रो सायाव जुदि बिथांमोना जेबो खामानि मोनाखै बेस्थ जानो लुबैदों अब्ला बिथांमोनाथ' धरना होबाय थानो हायो आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया दा सरकारानो राजा दा सरकारनावनो गासैबो पावारा दङ आन्दलन खालामनायनि अनगायै जोंहा जेबो राहा थानाय नङा जों माने गणतान्त्रिक हिसाबै आन्दलन खालामगोन जायबायदि प्रमद सारानो आन्दलन खालामदोंमोन बिथाङानो आन्दलन खालामनो जोंनि बर' हारिखौ फोरोंबाय दा जोंबो जुदि जोंनि लुबैनाय गांनाय उखैनाया जुदि फुलफिल जायाबा जोंबो माने गणतान्त्रिक आन्दलन जों खालामबाय थागोन आरो उनावहाय जुदि जों माने राहा गैयाब्ला जों हयथ' हांगार स्ट्राइकसिमबो थांनो गोनां जानो हागौ धरना प्रग्रामनि उनाव मोनाबिलियाव जेब्ला प्रमद सार बिथाङा प्रेस मिट होदों बे प्रेस मिटआव बिथाङा बुंदों SIU एप्रुभ जायाखै आरो बिनिफ्राय टेट क्वालिफाइड बिजाथिफोरा जेबो जुदि खामानि मोनाब्ला खामानि गैयाब्ला बिजि थानो लुबैदोंब्ला बिथांमोना धरना हाबाफारि लाबाय थानो हायो बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो गैया स' बेनि फिनजाथायाव आं बुंनो नागिरदों माने लंकायाव थांबा बयबो राबन जायो नामा जों माने बे बाथ्राया सैथो जानो थांगासिनो दं नामा दा खोथाया जाहैबाय बिथाङा सासे आन्दलन खालामग्रा नेतामोन अब्ला बिथाङा जेबो खामानि मोनैयावसो बिथाङा आन्दलन खालामदोंमोन नामा दायो एबसुनि वार्कारफोरा बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय आन्दलन खालामबाय थादों अब्ला एबसुनि वार्कारफोरनो जेबो खामानि गैया नामा बिथांमोननो जेबो एजेन्डा गैया नामा ओंखायनो बिथांमोना आन्दलन खालामदों नामा स' जों 2011आवनो जों टेट क्वालिफाइड खालामदों बेनिफ्रायनो जों बिथांखौ मेम'रेन्डाम होदों जेब्ला मेम'रेन्डाम होदों अब्ला बिथाङा CTET-नि मोनसे केस दङ होननानै बुंदोंमोन CTET केसा जेब्ला डिसमिस जागोन अब्ला दिनै जायोब्ला गाबोननो जों रिक्रुटमेन्ट होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय CTET-नि केसा डिसमिस जाबाय उनावहाय बिथाङा मा खालामबाय केन्डिडेट गैया होननानै स्पेसियेल टेट खुंबाय दा स्पेसियेल टेट खुंबाय स्पेसियेल टेटनि उनावहाय दायो बिथाङा बुंदों SIU एप्रुभ जायाखै दा SIU एप्रुभ जानो 2 बोसोरनिबो बांसिन नांगौ नामा जों माने SIU एप्रुभ जाया होननानै माने गोबां समनिफ्रायनो जायाखै होननानै गोबां समनिफ्रायनो जों खोनागासिनो दं थ' दा बावैसो रनज पेगु बिथाङा आसाम एसेम्बलियाव बुंदों स' बड'लेण्डनिफ्राय जेसेबांखिनि एप्रुभेल माने प्रप'जेल थांदों गासैखौबो बिथाङा एप्रुभ खालामबाय अब्ला प्रमद बर' बिथाङा माखौ बेस खालामनानै बिथाङा आरो मा इन्टेनसन लानानै बिथाङा दासिमबो SIU एप्रुभ जायाखै होननानै बुंबाय थादों बे माने जोबोद साननो गोनां बाथ्रा स' दायो नोंथांमोना नाय जे बड' मिडियामा थैगासिनो दङ सानफा एसे गंसे गंसे फरायसालिफोरा थैगासिनो दङ बिमा बिफाफोरा प्राइभेट स्कुलाव होनो गोनां जादों इंलिश मिडियामाव होनो गोनां जादों एसामिस मिडियामाव होनो गोनां जादों जायनि जाहोनाव जोंनि बर' मिडियामफोरा माने गोमालांनो नागिरदों जेराव बिथाङा बुंदोंमोन क्वालिटि इडुकेसननि खोथा नाथाय दाथ' क्वालिटि इडुकेसन दा जोंनि बर' गथ'फोरा मोननो थाङाखै बा BTRनि स्टुडेन्टसफोरा मोननो थाङाखै दा बिथांनि क्वालिटि इडुकेसन होगोन होननायनि जिथु थांखिमोन बिथाङा बिखौ बहा लांखो मा खालामनो नागिरदों इडुकेसन डिपार्टमेन्टखौ बिथाङा स' बिथाङा बर' रायजो राजानिफ्राय भट लादों बर' रायजो राजानिफ्राय भट लानानै बिथाङा दिनै CM जाबाय नाथाय दिनै बर' रायजो राजानिफ्राय भट लानानै CM जानानै दिनै बर' गथ' गथायफोरखौनो जायफोरा निखावरि जायफोरा दुखिया जायफोरा प्राइभेट स्कुलाव होनो हाया जायफोरा सानफ्रोमबो हाजिरा मावनानै जायो बिथांमोना दिनै गावनि गथ'खौ इंलिश मिडियामाव बोरै होनो बिथांमोना प्राइभेट स्कुलाव बोरै थिनहरनो बेयाव फारसेथिं बिथांमोना जोंनि BTR गभर्नमेन्टआ बाध्य खालामदों खायफा गार्जेनखौ बाध्य खालामदों जे प्राइभेट स्कुलाव हरनो जायनि जाहोनाव जोंनि इक'नमिक कन्डिशनाबो माने सानफा एफा गाज्रि जालांनो हमदों स' दायो जोंहा आसामावहाय more than 6 times माने एपइन्टमेन्ट होलांबाय आरो जोंनि BTRआव जोंहा खनसेबो दाबो होनो हायाखै सिंगोल रिक्रुटमेन्ट दासिमबो होनो हायाखै स' जों माने गेजेरावनो थैदों जोंखौ BTR गभर्नमेन्टआबो होनो हाया आसाम गभर्नमेन्टआबो जोंखौ
माने होआ आसाम गभर्नमेन्टनाव जों जेब्ला मेम'रेन्डाम हैनो थाङो रनेश पेगुखौ जेब्ला जों लोगो हमनो थाङो चिफ मिनिस्टारखौ जेब्ला जों लोगो हमनो थाङो बिथाङा बुङो गासैबो माने माने बे साबजेक्टआ बे इडुकेसन डिपार्टमेन्टनि जिथु साबजेक्ट बे ट्रेन्सफार साबजेक्ट बेखौ माने बिटिआर गभर्नमेन्टआसो बेखौ सल्भ खालामनो हागोन बिटिआर गभर्नमेन्टआसो बेनि दायित्वआ दङ जेब्ला जों बिटिआर गभर्नमेन्टआव थाङो बिटिआर गभर्नमेन्टनि जोंहा मानगोनां प्रमद सारा जोंखौ मा खालामो गासैबा सिटेटनि केस दङ होननानै बुङो बिनिफ्राय गासैबा केन्डिडेट गैया होननानै बुङो बेबायदि जोंखौ माने बिथांनि जिथु बुंनाय बे बुंनाया माने बोथोर लायै लायै सोलायगासिनो दं बे समावहाय फिन भिडिअ जोबैनि सिगां बरायग्रोनाय थाबाय जोबहाङावसो आं मोनसे बुस्थुखौहाय एनालाइज खालामदों नायबिजिरदों नोंथांमोना नायबिजिरगोन ना बिजिराखै आं मिथिया निस्सय जोंनि जाय टेट क्वालिफाइडफोरनि डिमान्ड बियो जोंनि थाखाय गोबां गोनांथार बिथांमोननि डिमान्डआ फोरोंगिरियानो थायाब्ला गथ'फ्रा गोग्गो सोलोंथाइखौ बोरै मोननो नांगौ बायदि एनाफ फोरोंगिरि गैयाब्ला नाथाय नोंथांमोना मोनसे खोथाखौ एसेबाबो आन्दाज लादोंना आं दाख्लैबो बुंज्रायदोंमोन जोंनि बर'फोरना हायेस्ट नाम्बार अफ टिचार बर'फ्रानो मावनाय दङ होनजायो जोंनि आसाम एरियायाव बोरै मोनफ्रोमबो बर' मिडियाम स्कुलाव बर' टिचारानो बांसिन थानांगौ जायो आरो एमइ स्कुल हाइ स्कुलावबो जोंहा बर' साबजेक्टआथ' बर' साबजेक्ट थाखाबाय कम्पालसरि बर'फ्रा फोरोंनांगौ जायो सासे सानैल' गुबुन जाथिफ्रा फोरोंनो हायो बर'फोरखौ फोरोङो न' दाउट नाथाय जोंहा मेथ्स साइन्स ससियेल साइन्सबाबो हिस्ट्रिबाबो जों बर'आव फरायनो मोनोमोन बर' लिरनायाव दा जों सोलायदों होननानै खोनानो मोन्दोंमोन ना उमुक मिडियामनिफ्राय माने उमुक क्लासनिफ्राय उमुक थाखोनिफ्राय एबार इंलिसाव फरायजोबनांसिगोन नाथाय बेखौ नोंथांमोना गोथौयै सानदोंना रायजो राजाफ्रा नाथाय आं सानदों जोंनि लिडारफ्राबो सानगोन ना सानाखै आं मिथिया दा इंलिसाव खालामजोबनाय लोगो लोगोनो डेफिनेटलि जाय साबजेक्ट मेथ्सबाबो ससियेल साइन्सबाबो साइन्सबाबो हिस्ट्रिबाबो जोङो बर'फ्रा बर'जों लिरनायखौ बर' मास्टारफोर गोनां जायोमोन एक्सप्लेन खालामनो बेखौहाय बिजिरनानै होनो फरायसाफोरनो नाथाय दायो इंलिसनि जाजोबनाय लोगो लोगो बाव सोरबा बर'नि स्कप बर'आल' स्कप मोननांगौ बे गैला फोरोंनो मानो होनब्ला सोरबा गुबुन जाथियाबो बर'खौ बर' नंलानानै इंलिसनिल'सो एक्सप्लेन खालामनांसिगौ गुबुन जाथियाबो बेवहाय सिट मोनजोबसिगोन फोरोंनो थाखाय बेलेग बेलेग साबजेक्टफ्राव जेरै साइन्सआवनो होन मेथ्सआवनो होन ससियेलावनो होन हिस्ट्रियावनो होन दा बेबायदि जानानै दं अब्ला डेफिनेटलि जोंना बर'फोरनि मास्टारफोरनि क्वान्टिटिया खमायलांसिगोन गुबुनफ्राबो बाहागो मोनजोबसिगोन जाय साबजेक्टफोराव बर' टिचारफोर नङाबा गुबुनफ्रा फोरोंनो उसुबिदा जायोमोन एक्सप्लेन खालामनानै होनो थ' इंलिस जाजोबोबाथ' बेलेगफ्राबो फोरोंजोबनो हासिगोन ना होमबा बर'आल' बर' टिचार गैयाबाबो सलिनो हानाय जाहैबाय अब्ला मा पलिसि बानायदों जोंनि सायाव गभर्नमेन्टआ एसे सानदोंना ब्रेनखौ एसे फैदोंलाय डेफिनेटलि बर'फ्रा इसिबां दंमोन हायेस्ट नाम्बार रिटायार जालांगोन खमायलांबाय थागोन सानसे समाव बर'फ्रा मोननांगौ सिटफ्राव बेलेगफ्राबो मोनहैजोबसिगोन नाथाय जोंनि लिडारफ्रा सानाखैथाय आंनि बुंनाया गाज्रि जादों नामा अननानै कमेन्ट खालामनो हागोन आरो भिडिअआ मोजां जादोंब्ला हाजासे शेयार खालामनो हागोन गोसो गुदुंफ्रा बै टेट क्वालिफाइड मानगोनां सारमोननि थाखाय